लगाओ लगाओ लगाओ, बम लगाओ। নাই। गोदोलै माथो नायबाय थाखो होरोब्रा बमफोरखौलाय बहा बहा दोनखुमादों, गिदिरखौनो गावनोसै नामा? नैबे गिदिर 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 गिदिरखौ गावालै, गियो आं। नैबे फिसाखौसो गावनांगौ। बोरै गावो? र' गावब्रा। मा बुस्थु इयो? चिरा ओइयाव दोनना फोजों। नै जोंना केरेलायाव फुजिनाया ओइ लामायाव दोनना फोजों, इयाव न'आव खामगोन ओइयाव थांबाव। नै जोंनि चिराया, जों सानैजों फालिदों केरेलायाव, आदैजों आंजों। मोजां साव, हो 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 लागाव, बोनाङा गाज्रि जायो। बे बेराना बे बेराब्रा जा मोजां फालिदों जों। ओहो वाव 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 वाव, नाय गाइस, नाय नाय। बिराद इन्टारेस्टलै। हो हो बम गाव, आया रों थफ्लाखौ लाबोब्रा, बेयाव लाबो लाबो, बेयाव गावफै। गारि फैबा उरायहो गारि सारि। केरेलानि बमखौ नायनो नामा लोगोफोर, माबायदि देन्जार गिदिर गिदिर। नै बे बमाया खाथ्रा, नै गावनोनो गिदों आंथ', गावनोनो गिलायलांदों आं, मस्थ' गिदिर गिदिर। ओमफ्राय नैबे फिसा फिसा मा होनो बेखौ गावलाय नै नै। बेखौनोथ' गावनो दा नै। दे दे हो, बेखौ गावाखै, गाव गाव गाव। मा जाखो? देन्जारलै, इन्टारेस्ट खालामनांगौलै एसे। होनोसै दानिया बम गावनाया आरोबाव। बे आदै मोदलादला देन्जार गावनो हायो, होसिगोनलाय नै सासेया। साइद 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 साइद। खोमा सोमा रोंजोबखायोलै। बा बा बा, हेपि दिवालि, हेपि दिवालि। होनोसैलाय मस्थ' गिदिरखौ। हेपि दिपावलि इन केरेला। दांनानैसै आं बेखौ। दुखु दाहाफोरखौ बावगारनानै बेयाव खुसि खालाम। नै जोंबो दा बेयाव फैनानै बिदिनो खुसि खालामगासिनो दङ। होनोसै आं 100 ग्राम बमाखौ।